बेमार गोनांसो थां दखानदारा होननाय जासिगोनसो हालदैखौ होथोंसै आरो ओंखायनो आंना मालायासो गलायबाय मालाबो लाबोदोसो बेसेबां दामनि जाखो बे मालायालाय 50 थाखानि गोरोन्थि गोनां नामा खानाय जाथि सोरबा फुनो गोसो दंबा सोरनिब्रा हिनजावफोरनि जाखो ना हौवाफोरनि जाखो हिनजावफोरनि हौवाफोर फुनजाया फुनजायो जेबो नङा माबारे बेहालाय गोमोलाय बे हालदै खालार आरो नै सोरनोबा स्ट्रेस थाव थाङोबा स्ट्रिक्स थाव खानाय गोराफोरनिसोना बेयो आरो नै सोरबा आलदा फुगारना लांनोबा